दे जागायदो ना जागायदो बयबो दासो जागायदों वा आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांना थागोन आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांना थागोन रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव बयबो एसे ब्रेक होब्रा ब्रेक डान्स मोसाब्रा एसे हाया बुंसु हाया आंनि नोंखौ अननाया नोंखौ मोनाब्ला मा जागोन बेखौ आङो मिथिस'वा नोंखौ मोननो थाखाया रंजायबायना मासिमा नोंखौ इसोरनाव बेसेबांबो दोरजाया नोंनि गोसोआव जेरावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव बयबो जोंना सेंग्राफोरा दासो एसे गरम जाहांदों तारमाने बेटारिया दासो चार्ज जाहांदों बयबो आंखौ मिनिहां जानानै मिनिस्लुवाखै नों मानो आंजों रायदावहां जानानै रायदावलाङाखै नों मानो बावलांबाय ना मानो आंखौ एंगारनांगौसिमा रंजायबाय ना मानो नोंनि गोसोआव जेरावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांना थागोन
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।